माइ गायनो हायैनि जाहोनाव खर' हमनांदों आबादारिफोरा। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामियाव अखा दै गैयैनि जाहोनाव दुखुथिया आबादारिफोरा माइ गायनो हायाखै, जायनि जाहोनाव गोबां आबादारिफोरा खर' हमनो गोनां जादों। नंगौ, धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिसामारा पन्चायतनि बोरिमुरि गामिजों गोबां गामियावनो आबादारिफोरा अखा हायैनि जाहोनाव माइ आबाद मावनायाव जोबोद जिंगायाव गोग्लैनांदों। गायनो होनना खोथिया फुना लाबोनाय खोथियाफोरा अखा दै गैयैनि थाखाय गायनो हायैयाव सेवलांजोबनांगौ जादों, जायनि जाहोनाव गोबां आबादारिफोरा दुखु सहायनांनो गोनां जादों। माइ आबाद होनोब्ला बर'फोरनि मोनसे एंगारहायै बाहागो एबा जिउनि थांना थानायनि मोनसे राहा लामा। दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगो आबाद फोथाराव मुखुब जानांगौ जायो। नाथाय धेमाजि जिल्लानि आबादारिफोरा बेनि बेलायावबो माइ गायनो थाखाय अखा दै गैयैनि जाहोनाव हालाय-हाफाय जानांदों। बे समाव भुगिनांनाय आबादारि बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों, फै जों आबुङै मिथिना लानि। माथो बुंबावनो, देग्लाय अखायानो गैयाबा आसार मास दानसेयाव जोंनियाव बहाय आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय। दा हनै हा माखासे दङ गायनो हाया, खोथिया रानजोब्बाय, खोथिया हर गोजा जाजोबलांबाय। माखौ फुबावनो माखौ गायबावनो, जाबावगोनथाय देग्लाय बोसोराव। जुदि सलारफोर थानायमोनब्ला, सरकारा सलारफोरनि जुगाजुग खालामना होनायमोनब्ला माबा मोनसे सहायफोर होनायबा, होमबाना जोङो बे आबादखौ मोजाङै मावफुंजोबनो हागौमोन। अखा हायाथ' आमथिसुवा बायनायनिफ्राय गैया। आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय, बेनिफ्राय दिनैसिम गैया, अखायानो गैया। गैया, रावबो खबर लाया, जेबोखौनो सुबिदाखौ मोनाखै जों। आसाम सरकारा अननानै बेबायदिनो रायजोफोरखौ एसे अनसुंथाइ होब्ला आरो खावसे बोरि हा दङ बेफोरखौबो जोङो मोजाङै मावफुंनो हानाय बायदि, जुदि सलारफोरनि सिस्टेम हाथारब्लाबो न'खरनि गंसे बेबायदि सलारनि सुबिदाफोर होयोबा जों माने जिउखौ मोजां खांलांनो हागोनखौ आसा खालामो आरो जोङो। जिहेतु देग्लाय अखा हायाखै एबा आबाद मावनायाव गोबां जेंना जेंसिजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। देग्लाय ओरैनो बिगायाव बेसेबांसो माइ मोनगोन होननानै नोंथाङा आसा खालामदों? देग्लाय मा खालामनो, गुबुन बोसोराव जोङो 10-12 मन मोनोब्लाबो देग्लाय 5 मन 6 मनखौनो मोनगोन ना मोना, आरो अखायाबा माब्ला हागोन गैलानो थांबाय दिना। खोथिया आजिखालिनि खोथिया बैसो गोरलैयाव गायनांगौ, दा खोथियाबो राग'जोबलांबाय। जिहेतु अखा हायाखै, बे सिगांफोरावबो बेफोरबायदिनो जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन नामा? बेखौ जोङो माबानिफ्राय बे 1989-88आव खेबसे जादों, आरो गेजेराव खेबसे जालांबाय, नै आरो देग्लायखौ मोनबाय। मथथे खनथामसो जाबाय आरो 88निफ्राय जों गोसोआव थानाय बायदिबा। नोंथाङा बे अखाखौ मानि थाखाय हायाखै होननानै नोंथाङा सानदों? बेखौनो सानबाय जों, माथो बुङो नै मबाइल लाग्राफोरालाय अखा हागोन अबेथिं थाङो, बेथिं नाहरो ओइथिं जोमै नुहुरो, ओइथिं नाहरो ओइथिं जोमै नुहुरो। हराव एसे थान्दा जागोन जोमै खोबनानै, हराव उन्दुनाय गरमसो जायो, बे सानाव सान्दुं नायोब्ला मा खालामबावनो। जिहेतु सरकारा आबादारिफोरनो जेरै PM किसान आसनि होदों, नोंथांमोना बेफोर आबादारि हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन? PM किसानखौथ' जों बहा मोनो, जों हालाय मानसि थाबायनो रोङिया। मोननाय खोनायो बै सोरबा एसे देवानि सुरुपनि मानसिफोरखौसो, जना जाग्राफोरखौसो मोननाय खोनायो। जों आबादारिफोर मोनानो माथो, नागिरफैयानो माथो जोंखौ, खबरखौनो लाफैया। आसाम सरकारा अननानै होयोब्ला जोंलाय आरो जाम्बा जाम्बि मानसि मा खालामनो, खेथिखौनो फोरोंनो होयोब्ला जों एसे एनै मालाबा मालायनि हन्दा भाराफोर लाबोनो सहाय मोनो आरो। बेयावथ' जों माखासे एसे माइ गायनाय नुदों, बेखौ माबोरै गायदों अखा गैयियाव? बेखौ जोङो बै बरिं थुखांना लानाय दंमोन, बेखौ हन्दा सावै बाहायबाय। आवगाय केरासिन हन्दामोन, दा पेट्रल हन्दा, केरासिना गोमाबाय, दा पेट्रलखौ जों दाम बारा होनानै बायनांगौ जाबाय, उपाय गैया। आरो केरासिननि सालायनाय समाव थावा बारा बुरजा जायामोन, दा पेट्रल हन्दायाव केरासिन हन्दायाव पेट्रल सोना होबाय, थावा घन्टायावनो 1 लिटार थाङो, बा बेसेबां थाव बायनो। जिहेतु जों दिनैनि दिनाव जों मोसौजों हालेवनाय नुनो मोना। दिनै नोंथाङा मोसौजों हालेवदों आरो गोबाङानो जोंनि ट्रेक्टरजों हालेवो। दिनै ट्रेक्टरजों हालेवनाय एबा मोसौजों हालेवनाय माबा मोनसे फाराग दं नामा? बेयो एसे सुबिदा जायो, जुदि ट्रेक्टरबो मोसौबो थायोबा सहाय जायो। आरो मोसौजोंथ' गोदोनि बायदि गायनो हाला, आजिखालि मोसौजों हालेवना हा फोमोननायाव हाजिरा गायग्राफोरानो फैनो नागिरला, माने सहससिन लुबैनाय जाबाय बिसोरबो। थेवबो ओरैनो मै हिसाबनि थाखाय आङो लादों आरो हा गायग्राखौ बोख्लायनो होननानै।